ओरैनो पानिपुरि जानाय पानिपुरि बानायनानै। Hello guys, hello everyone, welcome back to my channel, YouTube channel. फेसबुकसो होनांगौ, फेसबुक होनाय। हेल'हाय हेल'हाय बाय बाय। नै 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 नैसो बिदिनो थाखायो माथो। अबावलाय अबावथ' माबा मोननो। फोरानदोंसो। गुसु जाथारबायना, गुदुं जाखाबाय मालाय माबायाव। सेबथा सेबथा जायो। फोरान माबायाबाथाय गेवलांनो नागिरा। बेनो खोन्थायासैबा समबाराव जानो होनदोंमोनबा बेनो। बेदर जानो लुगैयोबा। माथो फोरानासै होनबा ने नोङो? आं दाथ' गोजां बोथोरनि गुसु गुसु जानो। फार्स्टआव फोराननो नागिरदोंमोन, अ माबा समबारखालि, समबारलायनो देवबारखालि फोराननो नागिरदोंमोन, समबाराव जागोन नालाय। ओमफ्राय? ओंखायनोथ' आङो ओमफ्राय आब' ददिया दा जानो होनबाय नालाय, आंहाबो लुगैखाथारदोंमोन नालाय जाबोबाय। निम्बु कागज पुरा सिनबाबो जायो दे। दानो लगायग्राया सोर जाखो? आखाइखौ गावनो बलिदान होनाया सोर जाखो? नोंसो लगायनांगोन। सेबनाबो देखायदो दे, स्टन पेपार गेलेनोसै। मा स्टन पेपार? सोर देनो लगायनांसिगोन दे। बाब, बिदि गेलेलायनांगौ ना जानायावबो माला मोजां गेले नालाय। बिदि गेलेस्लायस्लाय लगायबाय आं, टाइम वेस्ट खालामनो गोसो गैया। नै दाना जागायजेननो। आलु बाथोन सेबनि मोखांखौ देखायदो। दिनैबा हले बाल लेखा फरायनो आखाइजों सुफुंलाबाय थासिगोन। माखौबा लिरहोलाय गाबोन। आखाया थाब सुनानै अरावहाय बा हांनानै ला। पानिपुरि जादों। ओमफ्राय मोनामसुनानै ला आखाइखौ। बिदि लिरहोगोन आं फरिखायाव। आङो मैया पानिपुरि जानायनि थाखाय फरिखायाव जेबो लिरनो हायासै, बेखायनोथ' सारा आंखौ निमाहा होनानै पास खालामना होदो। जारला जागोनलै। मास्टारानो 20 थाखा फैसा बिनानैसो मेथाइ जाबोथ'दों, गाबोन गय जाहोगोन होननानै दिनै। सोरनाव? मास्टारनाव। याव मास्टारावनो। माथो रायजाबाय, फैसाखौनो लाबोआखैनो, रायजाहोथाराबाल फैसा गैयालै, लाबोआखै लाबोआखै होनदों। जोंना मास्टारफोराल'। दे, पानिफुरि थुरि जालायगोन, सोलाजोबनोसै आलु बाथोनखौनो। बाद दोनदो होनबालाय आथा। संख्रि होखाबायमोन? नै साखिदो। साखिब्रा, साखिनो हाया आरो। बे सामसजों साखिदो। हर आखाइजों साखिगोन आं। साखिनो हाया माने नों। जायाखै। ए मोजां नुबाय। इसिना न'आव गोरानखा। सावनोसै दसे थानानै होनोसै। नों माला फैखो? फैगासिनो खोलैगोन, खोलैनो हायालै। मेगनफ्रानो। बेखौ लगायदोब्रा बिनि थसखौ। नों थसआ थस लागायजायालै, थस लागायबा केमेरा बन्द' जागोन दाहायलाय। ए। लागायजाया। दे बना मोनसे हरबावदो आंनो। बना मोनसे हरबावदो। नोंसिनाव गैया? सासे दङ, सासे गैया। ए। जिरायदो खामफ्लायाव, नांला आंनो खामफ्लायाव। ए। आयो। आं खामफ्लायाव बिदिसो जिरायो। पापरखौसो एवबाय, पापरखौसो एवबाय दा। नों फैयावनो जाग्रोसो नागिरदोंमोन जों एवनानै। आंहा फुं फुङाव सिखारनानै साहाजों माबा साहाजों ओंखामजों एवना जायो, बिराद गोथाव बे ओंखामजों जानो, मा मिथिगौ? लबियाया। बारा जाजायालै। जागोन लबिया, आंहा स्कुलाव मानसिफोरनो एथ' बुरजा बुरजानि मेथाइ जाहोयो, मा मिथिगौ नोंसोरलाय? लबियासो होनबावदों। स्कुलावसो जायो दा, जोंथ' मोनजाया। आयु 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 आयु। दाबो जायाखै होनदों। आयदै हनै माखासेफ्रा मोजां लिरासै। बे मोननैखौ मोनखांदो बेखौ। दसे माबा होनांगौब्रा, गोजौ गोजौ जाहोनांगौ एसे। बेलाय मा जाखो? बे मोनला। जाला बेयो। खांदो, ओइथिं दोनहरदो साइडआव। गोरानैखाय बोरैबा जाबायना। खामब्रां खामब्रां बानायनांगौ। एसे नङाबा एलाय सेबथा जालांसिगोन बे दसे थानानै। गब्लङो हो? सेबथा जालांसिगोन। सेबथा जालाङो? खामफ्राम होनायाव सेबथा जालाङो, अबेबा अबेबा जाया। फोराननांगौमोनलै। आव माथो फिसाबो दङ। मा सावदों आजा? फाफुआलाय? उन्दुबाय। उन्दुबाय। गांनाय समाव गांनाय समाव मोनजायाबाबो वाव देखो किसी किसी फूल रहा है पानी। वाव पानी फूल रहा है, वो मैडम जी बना रहा है। गोल गोल गोल। इसका चेहरा नहीं दिख रहा है। और ये गोलगप्पा। गोलगप्पा में मिलेगा मसला। मा होनदों होनलाय? फैनानै दुगैगासिनो। नै मादा एसे लेमफोरा दोननानै। जोंहा दिनै रावबो गैयाना? फान्थावफ्रा नुमानि नै गैयाना? थांनानै हरनां। ए न' बबेजों फैनाय? रावखौबो नुवाखै? ए निखिथा दंमोन। ए होमबालाय फैबायदां। जिबाल मावदों मावदों। मा? फान्थावा नुमानि नै थां होनदों। रना आं बेखौ हमदों। हर लाबो आं हमना। थाइसेखौ लांफा नै जाबाय दे। बे गथाखौ। नै थसा सिं बायबाय थसा। सावग्रायानो दासिमबो मोनजाजेनाखै। बेखौबो लांफानोसै। लांफा लांफा। गथाखौबो? नङा बे गथाखौ। लांफालाबाय। आनै बेखौ सुना हो। बे फान्थाव बाथोनसो जागोन। गोरा। हो? फिसा फिसा जादों। फोरानना मोननांगौमोन बारा। रात का समय है ना, इसलिए टॉर्च लगाना पड़ रहा है। देखो दोस्तों। हाँ देखो। गाइस लोग। मोनखाबानो जानोसै। देखो। मैया मोनायाव पानिपुरि सावदोंमोन आं, बेनिखायनो लेखा फरायनो टाइम मोनासै सावनानै। आरो आव गोदाव गोदाव। फैदों। मंखि मासे फैदों। दिस्टार्ब जादों, उन्दुनो हाया, सिंखियाव बाज्ल'बाय थायो। गिदिरनो मोख्राखौबो लिरना फैबाय। मोख्रा खर'खौ। सावजोबसै नामा? गैखाला आरो। नै नै नै। हरदोहाय। मानसि बुरजाना? मानसि बुरजा ने? आय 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 आय। रावबो जाग्रा मोना दै, सेल्फि लाग्रोनांगौ। मानसिखौ होनाखै आङो नैबे बुस्थुखौ। बेलाय मानि बे मानि? हनै हनै बेखौ बेलाय औ। मोजां जाथारबाय, मोजां जाबाय, मोजां जाथारबाय, मोजां जाथारबाय होननायसै। फान्थाव एवनो नागिरबाय। फान्थाव फिसा मोनगोन ना मागोन? आलु जायाखै? मानसि मोजां जायोलै फान्थावजों। जायाबा। मोनबाय मोनबाय मोनबाय। बोरै? नामा जागोनसै दे। दे थसा माबाया। दे। लानानै दे। से पानिपुरि। मोजां मोनबाय थाबायब्रा। बिदि बिदि मोजां साबायो। जाबाय न'। बेयाव फुदुं दा? ओं। आरो लालायनाय। र' दाहाय जानो होब्रा। दे होमबा। बेखौ साफायनायदो दे। आं साफायना। जानसै। दे बोरै सायहा जादों। ददिनायालाय नुहोबाय दे। ददिनायालाय नुबाय आंना गुफुर नुबाय आंना। बरिया बरिया। फैदो फैदो होननायसो जानोसै। मुरु ओमफ्राय खामफ्लाय गैला ना? नों हमनाया बोरै? मा हमनाय? आइसानो मोननै नामाना उन्दुगासिनो गाबलाबायनो दा। ओरै एरनायावबो लानांगौ बाल आं एरनायावबो। नै बयस आजा। दाम जाखाया दा बियो। ओरैनो सोब्रा सोनानै दोन। मा बिदि गैया दा? नारें थुला थेङा। नै लोगो जानोबा फैदोखासो माबा। अबेनि मोनखो? गोखैयानो गैया। गोखै गैया? नारें एसे बुरजा हो नोङो, बुरजा होआखैबा नोङो। नारेंखौसो खावग्रोबाय। ओरैनो लोंग्रोजोबा बियो। एल' आं जथुमजोब। दे आंलाय ओइ माबा नाङा बिदि हायबानो जायो। हायनांगौ गोलैजोबगोन। लस जायो बिदि। दे र' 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 मोजां नुवाखै र' र'। होमबा नोङो। गैया गैयानो। 1 2 3 go दे आ होनलायलायथार। दे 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 आरो मोनसे आरो मोनसेबाव दे आरो मोनसेबाव आरो मोनसेबाव। आयै दे आंबो जानो लुगैथारबाय ना दे माबार। एलायनि बे गेजेराव बेहाय बेहाय थांफ्लांदों। मिथिबाय। दा नङाबा दाखोर मोनफैबा दावराव जानाय। मोननायाव जाखानांगौ। मालाय मोननायावनो। र' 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 1 2 3 go। बेखौ मानो खोबाखै रानि? जाबाय। दासो बोखारदों। ओइ आबा जिराय। खोबाखै माने आजाखौसो खोबाखै बारा। ओमफ्राय आं दं होनबाय थाखायोमोन। फुङाव माबानायानो। मानो फान्थावखौ एरनाय खेबसे? नै हाहां माहां जादों हनै हायाखै। माखौ जागोन? आइसानला। बेखौ जाया दे बाबा बेखौ जागोन। आइसान दोनबाय मा दं? नाय लोगोफोर सेलायला सेलायला दसेनो जोबजोब्बाय। आलु जारला जागोन नाय। नेनांगौबा एसे। आजाखौ खावबाय आं। रोंगो। रोंला। रोंनांगौ एसे लोगो। आं एसे लोगो बिगुलायबाय एसे। नायलायबावो। कुइसन दों। लोगो बावदोंसो। गैला बाबानाव लाखादो। बुंनायनि गोदिब्ला जानांगोन ना। बाय बाय गाइस। जाखांबाय दायो न'आव थांसै। मोनागुलायबाय ने।